झूम के नाचे आजा तू आजा खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव आपडेट शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां थारैनो नोंथांमोना बयबो मिथिखादों जानांगौ तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय रन्जन बर' बिथाङा इन्डियान टेलेन्ट 5 सीजन 5 कैटेगरी ई आव विनार जानो हादों थारैनो नोंथांमोना बयबो मिथिखादों जानांगौ तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां गासैबो बाथ्राखौ फोरमायजोबगोन नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो जे रन्जन बर' बिथाङा विनार जानो हाबाय आरो बिथांनि ससे डेन्स माबायदि डेन्स खालामदोंमोन बिथाङा इन्डियान टेलेन्ट 5 सीजन 5 कैटेगरी ई आव तो एसे नायनानै लाग्रो नोंथांमोना The winner is Ranjan Moro. Well deserved. देवी और सज्जनों, अब बारी है उनसे मिलाने की जो कैटेगरी ई के विनर्स हैं. Okay, all of you get ready because the winner is none other than Ranjan. Category E के winner Ranjan Moro. Well deserved. And Niharika, you also played well. Come on, let's take a very nice picture. Congratulations, you guys. Well deserved victory. तो लोगोफोर थारैनो नोंथांमोना नुबाय बुजिबाय जेहेतु रन्जन बर' बिथाङा विनार जानो हाबाय इन्डियान टेलेन्ट 5 सीजन 5 कैटेगरी ई आव तो बे जोंनि बर' लाइमोनजों लोगोसे बर' हारिनि थाखाय जोबोर मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव जायफोरा लाइमोनफोर दङ जायफोरा बेफोरबायदि गोबां मोसानो गुदुं जानायफोर बा गोबां गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो सोरबाया मेथाइ खननाय सोरबाया मोसानाय बेफोरबायदि रोंगौथि गोनां गोबां दङ जोंनि बर' लाइमोनफोरनि गेजेराव स' बेफोरबायदि जुदि रन्जन बर'मोन बायदि जुदि इन्डियान माखासे रियेलिटि श'फोराव जुदि विनार जानानै फैयोब्ला बे जोंनि बर' लाइमोनफोरखौ मोजां माखासे थुलुंगा जा मटिभेसन खालामनानै होयो बिनिखाय बिथांनिसिम कंग्रेचुलेसन जासिहरबाय स' बिथाङा बिनि सिगाङावबो कलकातायाव जितु इन्डियान टेलेन्ट 5 सिजनाव फार्स्ट राउन्डखौ देरहानो हादोंमोन आरो गल्ड मेडेल मोननो हादोंमोन स' बिथाङा बेफोरबायदि रेकर्डबो दं आरो जोबोर मोजां मोसानाय दा बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां थुलुंगा लाबोदों थ' बेफोरबायदिनो गोबां आवगायलांनांगौ गोबां बेफोरबायदिनो जोंनि बर' लाइमोनफोरा गावनि टेलेन्टखौ दिन्थिनांगौ आरो मोजांनिफ्राय मोजां आवगायलांबाय थानाया जोंनि बर' हारिनि थाखायनो गोग्गाथाव आरो इयुन फिउचारनि थाखाय जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय उन्दै गथ'फोरनि थाखाय बे मोनसे थुलुंगा गोनां थ' बिनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो सानो कमेन्ट खालाम फोरमायदो।